di mobile sim नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोननि थाखाय सांग्रांथि भिडिअ हिसाबै लोगोफोर आंनि बेमार जानाय समाव जि मोनसे सासे मानसि भाइरेल जाबाय थादोंमोन फैसा स्केम खालामनायनि सोरजोंबा लांजानायनि बेबायदि सिचुएशन जादोंमोन दा बेखौ नोंथांमोना सोरबा मिथिबाय नङा होमबा दा सोरबा मिथिनानैबो दाबो सांग्रांथि गैया बेनि सायावहाय आरो दा नोंथांमोननिसिम आङो बेखौनो आपडेट होनो लुबैदों जे बे मानसिया दाबो सोलायाखै बेनो बे दङ बे सिखावानो सिखाव बे गाज्रि मानसियानो गाज्रि मानसि दाबो गाज्रि खामानि मावनानैनो बियो जागासिनो दं आरोना ओमफ्राय दा आंनाव जेरैबायदि फैसा लुथिनो नाजादोंमोन फैसा एडभान्स बिहरनानै थिग बे रोखोमैनो जोंहा आदा जेसि सिंगार बिथांनियावबो दिनै जानो थांगासिनोमोन आरो ओमफ्राय नाथाय बियो जेनेबा एसे मिथिखानानै बेखौ आंनावहाय सोंहरदों आरो बे आदा जेसिया हेलौ दा नानि माहाय दं आङो न'आवहाय ओमफ्राय दा देहाया माबायदि दाथ' मोजाङैनो दङ मुलि जागासिनो दाबो मोजाङै हामजोबाखै नामा माने दाथ' हामबाय होनजायो ओमफ्रायो मुलिखौ गारोबा जाफिनगोन आरो बोसोरसे जाथारनांगौ होनदों दे मोजां जागोन दे जिखुनु जेबो नङा इसोरा मोजांखौनो खालायगोन दा नोंना कमप्लिट जाबायमोन ना ओहो बोसोरसे दंबावो बोसोरसे दंबावो ना दा थार्ड सेम दे ओमफ्राय फरायनाय एग्जामखौ बोरै होयो नोंलाय एग्जामाथ' होनो हादों हानायालाय ओरैनो खस्थ' मस्थ' होबाय दाथ' स्टेबल दा जेबो नंला आरो दे मोजां जागोन दे बन्द'ना बेनिखायनो न'आवनो दङ फैखागोन दा क'क्राझारावहाय ओं थांगोन दे ओमफ्राय नै नानि आं मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों आरो देलाय नोंनावहाय रं नाम्बार जानाया बे माबा फैसा बिहरलायलायनायाब्रा आंनावबो जादों नै ओमफ्राय मानसिया आवाजखौ नंगौना नङा बायदि मोनदां एखेबो मोनलाय लांदां ना नङाथाय मानो फैसा आं नोंनो हरनि हो जा मोजां रायलायबायरा फार्स्टआवहाय ओमफ्राय आं नोंखौ सानबाय प्रग्रामनि फारसे होनलायलायबाय आरोना प्रग्रामनि प्रग्रामनि फारसे बिदि होनदोंमोन आरो फार्स्टआवहाय आंथ' बेयाव एसेबाबो डाउट जाबाय आरोना ओमफ्राय दाना आं डाउटआ माहाय जासिनदों होनबा जेब्ला फैसा बिहरो आरोना आंनावहाय बाबु नै जों थांनो ओंखारबायमोन आंना ट्रेनजेक्सना एसे प्रब्लेम जादों नों फैसा हरनो हाथ'गोन नामा एथ' होननानै बिदि आरो ओमफ्राय आं बेयाव सानबाय आरो एफा गिदिर मानसिया कारजों फैगोन माबाजों फैगोन जालायलायनानै बोरैहाय फैसा बिहरखो सानबाय आरो आं ओमफ्राय दाना बेयाव डाउट जानानै आं बेयाव रेकर्डखौ खालामनाय जादों ओमफ्राय दा नैबे भइसखौ आं नोंनाव हरदों नायनायलाय खोनासंनायलाय हेल' आदा मोनसे बेनो मोनसे बेनो आं बिदिनो मोनदों आवाजखौ खोनानानैहाय एकदम सेम बिदिनो मोनदों आंबो लोगोफोर बे सिखावा बे आदा जेसिजों माबायदि रायलायहरदोंमोन नोंथांमोना खोनासंनानै लादो बे आदा जेसि आंनो माने रेकर्डखौ हरदोंमोन नालाय मानसिया बेनो नामा माने सोंहरदों आरो ना आंनावहाय कनफार्म लाहरदों रुमावनो थांसै आङो नङा होमबा जोङो बेबो माबा मोनसे खालायजागोन दे जिखुनु ओमफ्राय जायखिजाया दा मोनहैग्रोनि आरो लोगोनावसो दंना गैयाथाय आंबो अनलाइनखौनो बानायना लायाखै देलाय दे आं दा थांनो नागिरगोन दे माने बे सासे लोगो थायोना बे माबायाव लपार आसामाव बे थारमाने आंखौ नांगोन नाय दासो कल खालामदों नोंखौ दोनबाय बै कल खालामदों आंनो 500 फैसा हरथ'नाय होननानै एखेलगे जब मावो बेबो प्राइभेट जब मावनानै दङ आं दा थांनो नागिरदों थारमाने आंनाव केस गोजा दङ आरो एटिएम दङ बे एटिएमाव आंबो अनलाइनखौनो बाहायनाय जालाना दाना ओंखायनो माने अनलाइन बाहायबाबो जा फैसा थाङो नालाय ओंखायनो बाहायनाय जालानो दा लोगोनावबो दंना गैया 5 थाखायाबा बेखौ नायनांसिगोनसो देलाय दे एसे थाब खालामलाय ओमफ्राय ओरैनो आदाना मा नाम मोनथाय
हेलौ औ आदाना मा नाममोनलाय? निजोम निजोम मा लिरो? बर' लिरो। मुसलपुरनिखाना आदाया? मुसलपुर मा जायगा ओरैनो? मुसलपुर मा जायगा? दिखासि। दिखासि। ओमफ्राय बे प्रग्राम होनाया स्कुला जेनेबा आदायानो फोरोंखायो बे स्कुलाव नामा? जेनेबा स्कुल होननाया जेनेबा स्कुलनि प्रग्राम होननाया जेनेबा स्कुलाव माने जों गामिनि गोलैयो नालाय जों थारमाने लिड होदो आरो माने माने लिडखौ नोंसोर लादों जाहैबाय। उसुबिदा दङ नामा फंबाय? नङा गैया गैनाया माने आङो जायगाखौहाय जेनेबा सासे लोगो दं नालाय बिनावहाय सोंजागौमोन सानदोंमोन आङो जायगाखौहाय। बेबो मुसलपुरनिखा। मुसलपुराव आंबो खेबसे थांखांबाय लोगोफोर दं नालाय माखासे। दा ओमफ्राय दा बेखौनो मा जायगा जेनेबा जायगायाबो आलदा आलदा थायोना सोरनाबा एखेबो थायो नालाय ज' नामा सानदों आरो आं। ज'थ' बिदि आंथ' सिनायनाय नङा बिसोर सोरबा आरो बे जाय गैयाबा नाङा आं बेलेग दस्राखौ फन खालामदो खोनाबाय? खोनाया दा? नों गैयाबा जेबो नङा दे आं दा थांबाय दं नोंसिनो आरो आं बेलेगखौ दस्राखौ कल खालामनि हा? औ दे आं सोंनानै आं खिथाहरसिगोन दे आदा दे। नांलाया दे आं बेलेगखौ खोन्थाहरगोन दे खोनाबाय? आं थांबाय दङ जायखिजाया नोंसिनाव हा? दे। मानसिया बियो हमनो हाखादों आरोना बियो जेनेबा आदा जिसिनि रायलायनायाव आदा जिसियाबो एसे हमनो हानानै बेबायदि कुइसन खालामबाय नालाय बिथाङा दा नाङा बुंहरफ्लाबाय आरो बियो दा आदा जेसिया बियो कल खालामबाबो बियो मानसिया रिसिभ खालामा आरोना मेसेज हरबाबो रेसपन्स खालामाखै आरो ओमफ्राय दा बेनो आरो आदा बिराजानोबो खोन्थाहरदोंमोन आङो जोंनि गुवाहाटियाव थाग्रा एक्स एनडिएफबि आदा बिथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन आरो ओमफ्राय मानसिया सोलायाखै बियो बिथांमोनहाबो मिथिगौ माने हमजाखांनायनि सानथामसो उनावनो बे गुवाहाटि जिएनआरसि बे हस्पिटालावहाय बे मानसिया सासे बर' मानसिनिनो मबाइलखौहाय बिनानै माने फन हरनो होननानै बिनानै बियो लानानै खारदों आरोना बियो मानसिया ओमफ्राय दा बियो बेबायदिनो दङ बियो सोलायाखै बिनि निमाहा बिनाया सायावल' निमाहा बिनाय जादों दा आदा बिराजाजोंबो रायलायदोंमोन आङो। हेल' आदा राजा ना? आदा रिमिना बुंदोंमोन। औ दे दहाय खिथाहरदों सासे अफ्रिया। दानाथ' बयबो माने हिसाब खालायोबा बियो 10-15 लाखसो थाखा बियो जादों मानसिफोरनिफ्राय माने बे 7 बोसोरनिफ्रायनो माने बियो बिदि माने आखल खालायना जाबोदों आरो दा सोरबाया ओरैनो सुबिदा मोननानै बांसिन बुंदों ना मादों सोरबाया आलासि जाफ्लानानै सोरनावबा बिदिनो अनेक बे गगामुग सेरनिफ्रायबो माबा स्कुटि हरगोन होननानै माबा हरगोन होननानै बिदिनो 4 लाख ना मा 4 लाखनि खाथियाव थांदों जाहैदों। दा हरग्राफोरनिबो भुल बिनि बायडाटाखौ मोनथियालासिनो हरनायाबोथ' जेनआरसियाव सोरनावबा मा खालायबायनो आं नै न'नि मानसिनाव फन हरनो होननानै बिनि साननै थानानै आरो मबाइलखौ लाना खारलायबाय जाहैदों। आदामोननि हमजाखांनायनि उनावहाय ओमफ्राय दा बिदिनो दं आरो नानि माने मानसियाथ' दा गोमाफिननानै दं हो मानसियाथ' दा जेनेबा सोलायाखै बियो दाबो सोलायाखै बिनि सानथाम सानब्रैसो थानानै आरो बे मबाइल लानानैसो खारबावबाय माने बेलेगनिफ्राय बुजिबाय माने आरो बे मानसियानो खालामबावदों आरोना बे आदा जेसिखौ सिनायोना? सोरखौ बे आदा जेसि सिंगारा बेनिफ्रायनो लाना खारदों माने नामा? माने खाराखै माने बेनावहाय फैसा बिहरदोंमोन आरो नेक्स्ट बिहरबावदों आरो ओमफ्राय ओरैनो नानिना माब्रै देहाफ्रा दा? दाथ' आं मोजाङैनो दं आदा ओमफ्राय मुलि जाबाय थानांगौ आरो दाखालि नायबाय थादों ना नोंनि माबाखौ मिनिमाम बोसोरसे जानो होदों। लोगोफोर दा नोंथांमोना बे भइस रेकर्डनि गेजेरजों कनफार्म मिथिबाय माबायदि रायलायो बे सिखावा दा नोंथांमोनाबो सांग्रां जा जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन बे सिखावा बर'खौनो स्केम खालामो जानांगौ अनलि बर'खौल' बेबायदि थगायनानै जायो जानांगौ आरो बियो बेबायदिनो मिथियाजासे सिरि गोबां मोनजाबायबो जानो हागौ दा हमजाखांनायनि उनावबो जे बिथाङा दा ओरैनो खोनानाया खननै जाबाय मबाइलबो लांजाबाय सासे जेएनआरसिनिफ्राय
जेनारसियावथ' मा बर' मानसि माने बेमारि मानसियानो थागोन ना बेमारि मानसिखौबो बियो एंगारा आरोना बेमारि मानसिनि जेनेबा गार्जेनफोर जानो हागौ जेनारसियाव दं हिसाबै जेनारसियाव थानानैबो बिथाङा माने बे मानसिनिफ्राय मबाइल रायलायथ'नो फन रायलायथ'नो होननानै फनखौ लानानै थांनाय माबायदि गोसोनि मानसि जानो हागौ बियो अनखांनाय गैया आरोना बियो हस्पिटालाव थानानैबो बेबायदि मबाइल लांनाय आरो जोंहा देंखोगिरि बिथांमोनखौबो नागाराखै बियो स्केम खालामनो थाखाय देंखोगिरि आरो महरगिरिफोरनावबो दा बास्लायगोन जानो हागौ ओमफ्राय बेबायदिनो प्रग्रामनि माबा माबि खोन्थाहरनानै दा बिथाङा माने बिराद सालु आरोना बिराद खायदा बाहायनानै बेबायदि खालामो आरो नोंथांमोना दा सांग्रां जादो बिथांनि भइसखौहाय एकदमबारे गोसोआव सिनायनानै लाथारदो बिथांनि चेहेराखौबो सिनायनानै लादो बबेबा जायगाफोरावहाय नुबाय बायोबा माबाफोर हेल्प बिबाय बायोबा बिथांनावहाय सोंग्रो बेनावहाय कुइसन खालामग्रो आरो बिथांनावथ' हेल्पआनो होजाखाया होननाय बायदिसो आरो बिथाङा जुदि माबाफोर हेल्प बियोब्ला नोंथांमोना बेखौहाय हमनानै कुइसन खालाम बायदिसिना खालाम बेबायदि आरो दा बिथांखौ एक्सन लानांगौ बिथाङा 7 बोसोरनिफ्रायनो बेबायदि मावगासिनो दङबा आरो दाख्लै बावैयाव हमजाखांनानैबो बेबायदि आरो बार खामानि मावनाय लाजिनो रोङा ससियेल मिडियाआवनो एसेबां भाइराल जाबाय बिथाङा एसेबां सिनायजाबाय बिनि मोखां सिनायजाबाय बिनि भइस सिनायजाबाय होमबाबो गाराखै बियो आसलथे खनसे खोनानायावहाय मिथिया भइसखौहाय जोंहा आदा जेसियाबो मिथियाखैमोन ओमफ्राय नंगौना नङा बेबायदि सानदोंमोन बिथाङा ओमफ्राय आंनाव सोंहरबाय भइसआथ' एखेयानोखा आदा जेसिजों माबायदि रायलायदोंमोन आंजोंबो बेबायदिनो एखे भइसआनोखा ओमफ्राय नाम्बारावल' आलदामोन आरो बिथांनाथ' बै हमजानाय समावनो मबाइल गंबाना सयखानमोन सिमाबो गंबाना सयखानखामोन ओमफ्राय बेलेग नाम्बारजों हरदों बिथांनो आंनावहाय जि नाम्बारजों हरदोंमोन बे नाम्बारजों हराखै आरो ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने जागोन ना ओरैनो बेसेबांसो आदा बेसेबां माने बे माबा बुंदों आरो 4000 बुंदों आरो 4000 नांगौनो होननानै ओमफ्राय आंनिफ्रायबो बिदिनो 30 होनोसै माने 1 लाखनि सायाव थांगोन आरो जों गासिबो होनाया हा बिदिहाय जोङो मथ'थे रायलायनानै जोंनि फारनिफ्राय मथामथि 1,35,000 बिदि जाना दं आरो दा जोंनि खिनिनिफ्राय खोनाबाय दा रायजो राजा नोंथांमोनाबो सांग्रां जा बेबायदि सोरबा फैसा बिहरोब्ला सिनाया माया हरनो नाङा आरो बिथांना ग्रुपबो दं जानो हागौ बिथांनि बेबायदिनो फैसा लुथिनानै जाग्रा बे नङाबा बे फन हरग्रा बेबायदि दंबो जानो हागौ बिनिखायनो नोंथांमोना सांग्रां जानानै था दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों नलबारि डिस्ट्रिक्ट धुमदमा राङापालिनि आं गुवाहाटियाव थायो आं बिदि मावनाया मा गोसोजों नोङो बेमारि मानसिनिफ्राय मा गोसो जानानै जेनेबा अबे थैजों नोंनि बिमा बिफाया बर' नंना नङा आंनि आफाया बर'आनो बाबा गैला फंबाय 2 दङ आइ दङ आइजों आंबो पाहाराव थायो नों सासे बर'बा नों सासे बर' बेमारि जायफोर सोरबा गैयै मानसिफोरनिफ्राय बै थगायनानै नोङो बिहरनो हाखो मोनथिस'यैयाव मावफ्लांबाय टटेल साबेसे जाखो बुं स्पस्ट' बुं 7 8जनसो जाबाय सार मा जायगानि फार्स्ट गिबि अबे जायगानिफ्राय जाजेननाय बुं बेखौ गोसोआव गैया आं सार होननानै फैसा बिहरनानै नोङो थाव सोनो गारि भारा बायदिना बिदि माबा खालायनाय नोङो मबाइलानो गंबासो दं दे बुं देलाय माबोरै थगाय नों मा गोसोजों थगाय देलाय आं माब्ला सारिफोरखौ होबानो जाबाय आं मोजां गोसा बुं नों दसे नोङो दान्दिसे जोंनि सोंनाय फिनाव नों गाबदों बै बेमारिनि नोङो जिबायदि खैफोदाव दङ थैनायजों समान जानानै दं देलाय बेखौबा नोङो थगायना जानो बा सोबख'ना जानो नोङो गाबाखै
नोङो दिनै जों सोंनायाव मानो गाबखो जि गोरोन्थि जाबाय आं मावला सार मालाबाबो मावला भुल जाफ्लांबाय आं मावनाङि खामानिखौ मावफ्लांबाय आं मालाबाबो मावला थैना थांब्लाबो आरो बेबायदि खामानिखौ आंनो नांला बेयाव मबाइल सिम माबायदि मबाइल सिम नायदो मबाइलानो गंब्रै गंबा सिमानो मोनबा ओमफ्राय मानसिखौथ' माबायाव भाइरेल जानाय भिडिअफ्रावथ' माने एक्टर बादि खर' खालायनाय नुदों टफि हमलायनाय नुदों